बेसेबां हायो नैबे जि सासे न'खर गाहाय बिमाखौ अननानै अनसुंथाइ हरोब्ला मोजां आरो जोङो मानसि जानानै जोङो हामो हामा मोनसेखौ जों नायनाया मोजां नाथाय सिगां समनिफ्रायनो बोसोरसे नायबाय हा हु फाननानै नायबाय बिथां गार्जेनाबो बुंबाय आं गार्जेननि सिगाङावबो आं रायज्लायदों जि गार्जेननि जि हासबेन्ड बिथांनि फिसाय बिथाङाबो बुंबाय बिदिनो हा हु फाननानै ना आरो ना मानसिखौबो लाथार बेखायनो जेने थेने बोखांना हो नङा नाङा बोखांनानै बै खाथिंबो लाहैलाय राजा मा खोनाया लाइट गैया बेखायनो सिमाव मानसि बुंजोबनो रोङाहाय जोङो रायज्लायफेरैखाय जेबो माबा फैया बिराद नुदों मबाइलाव सालान गैला खोमा दा मानसिया